खुलुमबाय भारत सरकार आसाम सरकारखौ जों दायो बेहाय थानाय माखासे सब जों आसामनि गोजा जों दायो दं तामिलनाडु बेफोरबायदिनो गोबां बर'फोर आउट अफ आसाम एबा आसामनि बाहेरायाव खामानि मावनानै सोरबा सोरबा मोनजायाखै सोरबा सोरबा मोनलोङाखै सोरबा सोरबा उन्दुनो जायगा मोनाखै बेबायदि थासारियाव गोलैनानै दं जोंनि बे बर'फोरा। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोंनि बर'फोरा एबा जोंनि आसामनि मानसिफोरा गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै तामिलनाडुनि कन्याकुमारी डिस्ट्रिक्टआव खामानि मावनो थांदोंमोन। दा बिसोरो आलाय सिलाय जानानै दं। नोंथांमोना गिबियावनो बिथांमोना भिडिअ रेकर्डिं खालामनानै हरदों। बे भिडिअ रेकर्डिंखौ नोंथांमोना नायनानै एसे बुजिनानै लाग्रोबावदो। खुलुमबाय भारत सरकार आसाम सरकारखौ जों दायो बेहाय थानाय माखासे सब जों आसामनि गोजा जों दायो दं तामिलनाडु कन्याकुमारी डिस्ट्रिक्टआव मालायकट जायगायाव दङ कम्पानियाव। बेहाय जों कर'ना भाइरासखौ लानानै गोबां जों प्रब्लेमाव गोलैना दं। माने जानाय लोंनाय थाखा फैसा गैया आरो फारसेथिं गारि मटर गैया बोजों थांनो जों दा बेहाय आलाय सिलाय जाना दङ। मानोना जों सरकारनिफ्राय गोबां सुबिदा मोननायबा जों गोजोननाय थागौमोन। न' फारसेथिं थांनानै जों सेफ जाना थानो हायोबा नोंथांमोनखौबो साबायखर खालामगौमोन। मानो होनबा जों गोबां मानसियानो बेहाय आलाय सिलाय जाना दं। बेंगालर तामिलनाडु आन्ध्रा बेबायदिहाय जायगाफोराव फैनानै आलाय सिलाय जाना दं। ना फारसेथिं खामानि दं ना गारि मटर दं थाखा फैसा जोंनियाव दाबो गरसेबो गैया। बेखायनो जों आसाम सरकारनाव माबा मोनसे सहाय मोननो लुगैनो थाखाय जों खावलायो। बेखौ जोंनो थाबैनो नोंथांमोना गारि मटरफोरखौ रिलिफ खालामना आगारना होनांगौ। नङाबा गोबां मानसिफोरा बेहाय फासायना थानांगोन। जानाय लोंनाय फारसेथिं थिग गैया थाखा फैसा गरसेबो गैया आखायाव। बेखायनो नोंथांमोना हायोबा बेसेबां थाब हागौ एसेबां गारि मटरखौ रिलिफ खालामना होनांगौ। गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा जुरामवारि डिस्ट्रिक्ट बाक्सा बिटिडि आसाम गामिया रुपुहि खरामारा। जों दा थायो तामिलनाडु कन्याकुमारी डिस्ट्रिक्टआव। दा कर'ना भाइरासखौ लानानै कम्पानिफोरा गासैबो बन्द' जाजोब्बाय खामानि दामानि गैया। फारसेथिं आखायाव जोंनियाव थाखा फैसा गैला थानाय जानाय जोबोर खस्थ'। 12 घन्टानि गेजेराव जों बोथिसेल' जानानै खुनुरुखुम दङ दासान्दि। बेखायनो जों सानो जोंनि बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि आरो आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सोनोवालमोननिसिम जोंनि आर'ज। जों आसामनि बायहेरायाव थाफैनाय सुबुंफोरखौ गाव गावनि जायगासिम लांनानै दिनैनि सुबिदा खालामनो हायोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन। बेखायनो जों आसा खालामो जोंनि बिटिसिनि सरकार हाग्रामा महिलारि आरो आसामनि हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सोनोवाल बिथांमोना गावनि जायगानि सुबुंफोरखौ गाव जायगासिम लांफिननानै जुदि हान्था मेला बा सुबिदा खालामना होयोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन। बेखायनो जों आर'ज खालामदों जोंनि आसामनि सरकार बा बिटिसिनि सरकार बिथांमोना गावनि हारिनि जाथि सुबुं होननानै जोंखौ लांनानै दिनै गाव जायगायाव दिनैबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन। बेखायनो जों आर'ज खालामनो गले गले बिथांमोनखौ जों खावलायहरो गावनि सुबुं हिसाबै बा माहारियारि हिसाबै जोंखौ नायफिनो हरोबा गोदाव सोराव थानायखौ अनसायहरगोन होननानै बेखिनिखौनो आं बुंनानै दिनै जाबाय। नमस्कार, मोर नाम राज वैश्य, मोर घर नलबारी डिस्ट्रिक्ट। आमार अहम सरकारলৈ अनुरोध हेमंत বিশ্ব शर्मा সৰ্বানন্দ সোণোৱাল দেৱলৈ নমস্কাৰ। অনুৰোধ জনোৱা হ'ল যে আমাৰ এই বৰপেটা ডিষ্ট্ৰিক্ট আৰু নলবাৰী ডিষ্ট্ৰিক্টৰ আমি যিখিনি কৰ্মচাৰী আমি তামিলনাডুত আহি ফচিবলগীয়া হৈছে তাৰ বাবে অনুৰোধ। আৰু বহুতো আমাৰ ইয়াতে প্ৰব্লেম চলি আছে আমাৰ টকাৰ পইচাৰ আৰু আমি খোৱা বোৱাৰ বহুতো কষ্ট পাই আছোঁ। যান বাহনৰ কাৰণে বহুতো সুবিধা পাই আছোঁ। সেইকাৰণে এতিয়া আমি অনুৰোধ কৰোঁ যে আমাক কিবা এটা উপায় কৰি আমাৰ নিজৰ ঘৰত যাতে আমি যাব পৰা ব্যৱস্থা কৰি দিয়ে বুলি অনুৰোধ কৰিলোঁ। तामिलनाडुआव खमैब्लाबो 35 जन सुबुंफोरा
फासिनानै दंहैयो। आसामनिफ्राय थांदोंमोन खामानि मावनो तामिलनाडुआव। तामिलनाडुनि कन्याकुमारी होननाय मोनसे डिस्ट्रिक्टआव बिसोरो खामानि मावगासिनो दंमोन। थिग बेबायदिनो बिसोरहा दा जानो लोंनो बा उन्दुनो जायगा गैया जानानै दं। दा बिथांमोना नोंथांमोननिफ्राय एबा जोंनिफ्राय माखासे हेफाजाब लुगैदों। बे हेफाजाबानो जाहैबाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय एकाउन्ट नाम्बारफ्राव थाइसेयानो जा, थाइनैयानो जा, 10 थाखायानो जा, 20 थाखायानो जा, जिखिनि हायो नोंथांमोना गुगोल पेनिफ्राय बा फन पेनिफ्राय बा पेटिएमनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै हरबानो जाबाय। मानोना बिथांमोना मोनजायाखैबो मोनलोङाखैबो, राननानै दंगासिनो दं बेसाराफोरा उन्दुनोबो जायगा मोनाखै। गासै 35 जन सुबुंफोरा आलाय सिलाय जानानै दं आसामनिफ्राय खामानि मावनो थांनानै कन्याकुमारी डिस्ट्रिक्टआव तामिलनाडुआव। आरोबाव गोबां बर'फोर दंबावो बेबायदिनो बाहेरायाव खामानि मावनो थांनानै मालिकजों होखारजानाय, सोरबा उन्दुनो जायगा मोनाखै, सोरबा जानो मोनाखै, बेबायदि थासारियाव गोलैनानै दं। आसा खालामो नोंथांमोना बे एकाउन्ट नाम्बाराव थाइसेयानो जा, थाइनैयानो जा बेखौ हरगोन होननानै। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।